गाबोन 15 फेब्रुआरि बेयो बर'नि थाखाय मोनसे गोथार सान। बे 15 फेब्रुआरि 1967 मायथाइयावनो दुलाराय बर' फरायसा आफाद बे गोथार आफादनि जोनोम जादोंमोन आरो बे दुलाराय बर' फरायसा आफादा भारतनि बिखायावहाय मोनसे जारिमिन सोरजिनो थाखाय साक्सेसफुल जादों। दुलाराय बर' फरायसा आफादा जोनोम जानायनिफ्राय बर' हारिनि थांनानै थानाय, बेनि रैखाथि, बेनि हा-हुनि मोन्थाय, राव, हारिमु गासैखौबो लानानै जि सोमावसारदोंमोन आरो बे सोमावसारनायनि गेजेरजों दिनै फैयै फैयै बर' हारिया भारतनि जारिमिनावहाय मोनसे जायगा आवग्रिनो हाफैबाय। बे हारिया दिनै हारि हिसाबै थांना थानायनि लामायाव गोख्रोङै जौगासार जानो हादों। बेनि सोलोंथाइ, बेनि रांखान्थि, बेनि समाजखान्थि आरो बेजों लोगोसेयैनो दिनै राजखान्थि फोथारावबो दुलाराय बर' फरायसा आफादनि नाजानायावनो दिनै बर'फोरा मोनसे जायगा आवग्रिनो हाफैदों। दुलाराय बर' फरायसा आफादनि दैदेननायावनो गुबुन गुबुन समावहाय गुबुन गुबुन रोखोमनि सोमावसारनाय जाबोदों। बेनि रावनि सोमावसारनाय, बेनि राजखान्थि बिथिंखौ लानानै सोमावसारनाय, सोलोंथाइनि बिथिंखौ लानानै सोमावसारनाय, बे गासैबो सोमावसारनाया दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्रायनो जाबोदों। आरो बिनि उनावहाय फैयै फैयै मोनसे समाव बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्म बिथांनि दैदेननायावहाय बर'फोरनि थाखाय मोनसे आलादा रायजो नागिरनानै जि सोमावसारनाय, बे सोमावसारनायनि गेजेरजों बर'फ्रा दिनैहाय मोनथाम जारिमिनारि गोरोबथा जों मोननो हाफैबाय। 1993 मायथाइयाव जोङो BSC मुंनि मोनसे राजखान्थि फिसा बिथाखौ जों मोननो हादोंमोन आरो बिनि उनावहाय फैयै फैयै 2003 मायथाइयाव BTC गोरोबथा जाफैदों आरो बे BTC गोरोबथानि उनावहाय दिनै फैयै फैयै BTR गोरोबथा 2020 मायथाइनि 27 जानुवारि खालारावहाय बे गोरोबथाया जानानै थांबाय आरो बे गोरोबथानि गेजेरजों दिनै बर'फोरनो मेक्सिमाम पलिटिकेल राइट्सखौ एनसियर खालामनो थाखाय आरो जोंनि जिअ'ग्राफि बाउन्ड्रिखौ थिक खालामनो थाखाय दिनै जों मोनसे बेबस्था मोनफैबाय बे गोरोबथानि गेजेरजों। दा बेनिखायनो गमामायैनो बर'फोरनि गेजेराव जुदि राजखान्थि भाबै आरो सामाजिक भाबै सोलायनाय जुदि फैदोंब्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि जोनोम जानायनि समनिफ्रायनो धाराबाहिक भाबै सोलायनाया फैदों आरो दिनै बर'फ्रा बर' हिसाबै थांना थानायनि जि माने बिथा बेखौ जोङो दिनै मोनफैबाय। दा बेनिखायनो दुलाराय बर' फरायसा आफादा जि बर' समाजाव बिफाव लाबोदों बेखौ रावबो बर' फिसाया नुयै खालामनो हाया। बे दुलाराय बर' फरायसा आफादखौ 1967 मायथाइनि 15 फेब्रुआरि खालाराव जोनोम होनाय जादों। जाय गेदेमा बिथांमोना दिनै जों मुं मख'नांगोन रुंसारि बानेस्वर बसुमतारी, कनकेश्वर नार्जारी बिथांमोन बादि दैदेनगिरि आरो गोबां दैदेनगिरिफोर दङ। बिथांमोननि नाजानायावनो, बिथांमोननि दुरदर्शि सिन्तानि थाखायनो दिनै दुलाराय बर' फरायसा आफादखौ बिथांमोना बै समाव जोनोम होबाय आरो फैयै फैयै दिनै दुलाराय बर' फरायसा आफादखौनो बिथा खालामनानै बर' हारिया इयुनाव थांनानै थानायनि गासैबो बिथिङाव जिखिनि जावरिखांनाय लाबोनांगौ बे हाबाफारिफोरखौ रनसायनानै खामानि मावलांनो थाखाय मोनसे सुबिदा मोनफैबाय आरो बेजों बर' हारिया गुबुन मोनसे आवथायाव दिनै थाफैनो हाबाय। आरो बेनिखायनो दिनै दुलाराय बर' फरायसा आफादनि जायफोर गेदेमा सुबुंफ्रा दुलाराय बर' फरायसा आफादखौ जोनोम होदोंमोन बिथांमोननो जोङो गिबियावनो साबायखर होनांगोन आरो बिथांमोनखौ आङो दिनैनि नैबे सानाव गोसोखांदों जाय बिथांमोना बे बाथ्राफोरखौ सानजेनदोंमोन। बर'फोरनि गेजेराव मोनसे फरायसा आफाद जे नांगौ बे बाथ्राखौ जायफोरा गोनांथिखौ सानदोंमोन बेखौ आं बिथांमोनखौ गोसोखांदों आरो साबायखरबो होदों। आरो बेजों लोगोसेयैनो जोंनि बे गोलाव समनि जि सोमावसारनाय दुलाराय बर' फरायसा आफादनि दैदेननायाव बे सोमावसारनायनि समफोरावहाय गावखौ जायफ्रानोखि बावसोमलांबाय, आत्म बलिदान होलांबाय, त्याग सिकार खालामलांबाय, बिथांमोननि बावसोमनायनि थाखायनो दिनै जोङो नैबे आवथासिम सफैनो हादों। आरो दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि महरै बिबान लानानै बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मआ एबसुनि जारिमिनाव मोनसे गोदान माने डाइरेक्सन होलांनायनि थाखाय बिथांनि जि जिउ आत्मा बेखौबो आं गोसोखांदों आरो इसोरनि खाथियाव आरज गाबदों जाहाथे बिथांमोननि आत्माया सान्ति मोनो। आरो बेजों लोगोसे दिनैसिम दुलाराय बर' फरायसा आफादखौ जाय बिथांमोना दैदेनबाय थादों आं आसा फारिदों बिथांमोननि दैदेननायाव दुलाराय बर' फरायसा आफादा आरोबाव सिगां फारसे आवगायलांनो थाखाय आरोबाव माने गोहो बोलो मोनगोन आरो बेजोंनो लोगोसे बर'फोरनि गेजेराव खौसेथि फैगोन। दुलाराय बर' फरायसा आफादानो
हारिनि थैनाय थांनाय मालाबा अलखदाव गोग्लैदों, मालाबा गुबुन गुबुन खैफोदाव गोग्लैदों। बेबादि थासारियाव एबसु बायदि मोनसे जातीय संगठन निफ्रायनो खौसेथिनि माने भइसखौ लानानै खामानि मावबोनाय जादों। दा बेनिखायनो आथिखालाव जायफोरानोखि एबसुनि बिबानगिरि जानानै दङ बिथांमोननोबो आङो बेस्ट उइसेसखौ होदों। बिथांमोना भबिष्यत जाहाथे आरोबाव एबसुखौ मोजां रोखोमै दैदेनलांनो हायो। एबसुआ बर' हारिनि मोनसे सिनस्रि आफाद। बे आफादा अरायबो सिनस्रि आफाद महरैनो थाथों आरो एबसुआ एबसु हिसाबैनो हारिनि खामानिखौ इयुनाव मावलांबाय थानो हाथों आरो एबसुआनो बर' हारिनि मोनसे सिनायथि जानानै थाथों। आं बेखौ माने दुलाराय बर' फरायसा आफादनि जिथु जोनोम सान बेखौ थांखिनानै दिनै आंनि मोनसे हामलायथि रादाबखौ आं होनाय जाबाय।